दान्दिसे सम जिरायथ'नो बाथौ धोरोमा माने आसलते आं बुंबाय थाबोदों जे जोंनि बर'नि गुदि धोरोम जों मोनथिनो रोंनायनि आवगायनिफ्रायनो जोंनि सुबुं माहारिया बाथौखौ गावनि धोरोम हिसाबै लानानै फैदों बाथौ सिबियारिफ्रा दिनै फैयै फैयै माने दिनै संस्कार खालामबाय जथेस्थ संस्कार खालामबाय आंनो बे धोरोमनि सुबुंमोन बे हिसाबै बाथौ धोरोमखौ आङो जौगाजानो लुबैयो संस्कार खालामनानै बेखौ आरोबाव साबसिन बिभिन्न जगताव जाहाथे बेखौ जों एस्टाब्लिश खालामनो हायो बिदि धोरोम मोनसे आङो बर' जाथियाव लुबैयो औ खेराइ धोरोमा गायनाय फुनायजों सम्पर्क लाखिनानै बे खेराइ धोरोम दा माइनाव खेराइ धोरोमखौ खालामोब्ला माने जोंनि आबादा मोजां जायो बे फोथायनाया दङ बेखायनो जेला आबादखौ दिखांसै होमबा माने खेराइनायखौ खालामो आरोखि बिनि उनाव माने माग मासाव खालामो माग मासावबो माने गावबा गाव जायगायाव बिनि माबाखौ सिबिनाय जायो बाथौ सिबिनायखौ खालामनाय जायो जेरै दा जोंहा बाथौ धोरोमखौ लानानै 28 थारिखआव जोंहा मोनसे बाथौ सान हिसाबैबो जों एस्टाब्लिश खालामनो हाबाय सिक्रिटि मोननो हाबाय दा बिदिनो जों माने धोरोमखौ ओरैनो सिबिबोबाय थादोंमोन खिन्थु बेखौ एसे रिकगनाइज मोनसे धोरोम खालामनांगौ जेरै सत्रफ्रा माने रिकगनाइज्ड बे हिसाबैनो आंबो सत्रफ्राव जेरै सोलियो बेबायदि जाजानो लुबैदों आं दा जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा जाहाथे बिदि खालामो जोंना लेखा गोरोंफोर दङ दा बे लेखा गोरोंफ्रा बेखौ संस्कार खालामनांगौ प्रयजन रिसार्च खालामनांगौ गोनांथि दं नङा होमबा रिसार्च खालामनांगौ होननानैनो आं रिसार्च सेन्टारबो गायसननानै होबाय उल्टापानियाव दा बे जोंना लेखा गोरोंफोर गोबां दं बिथांमोननि आखायाव जाहाथे बे धोरोमखौ आरोबाव साबसिन खालामो आत्माखौ जाहाथे जोङो शुद्ध आत्माजों इसोरखौ आरज गाबनायनि लामाखौ दिन्थिनो हायो बेखौ खालामनांगौ होननानै आं खावलायो मिथिंगाजों सम्पर्क थानाय मोनसे धोरोम बियो अखा बांखा बार बेफोरखौ लानानै माने जोङो आसलते माने प्रकृतिजों लोब्बा थानानै थानाय मोनसे धोरोम जों सृष्टि खालामदों आसलते जोंनि आदि सिगांनि पुरुषफ्रा बे धोरोमखौ सृष्टि खालामदों जेरै बिफां गिदिर नुबा बाव इसोर दं होननानै सानो माने इसोरखौ नुवाखै दैमा गिदिर बा बाव इसोर दं होननानै सानो बेबायदिनो खालामै खालामै दिनै बेवहाय बोराइ बाथौ शिब महादेबखौ जोंनि गुरु होननानै जोंनो इसोर होननानै जों साननानै